फुननायालाय फुनथारनांगौमोनलै आंबो ब्लेक कब्राखौ क्या बात करता है यार नोंथांमोनाथ' थामनेल टाइटेल नुखाबाय नङा होमबा बे थामनेल टाइटेलखौ नुनानै मिथिखाबाय दिनै जों सोरनि सोमोन्दै रायलायगोन स' दिनै जों रायलायगोन गाइस दिनैना भिडिअ हेभि जागोन दैमारि कृष्मा मथथे बे ब्लेक कब्रानि मोनसे भिडिअ लाबोदों आरोना ब्लेक कब्राखौ गावआ फोनो नागिरदोंनो स' बे भिडिअआवनो जों बेखौ लानानै फंनैसो खोथा बुंगोन थारमाने बिथांनि बे जिथु ब्लेक कब्रानि भिडिअ लाना फैदों स' बे भिडिअखौ जों एसे रस्ट खालामदों लोगोसे बिथांनि जिथु भिडिअआव मा कमेन्ट फैदों बे कमेन्टफोरनि सायाव जों रिएक्ट खालामगोन मथथे ओरैबायदि दिनैनि भिडिअआ हांगामा जाखागोन गाइस नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदोंबा बिना स्किप खालामालासिनो फार्स्टनिफ्राय नायलांबाय था मिथिबाय स' गाइस थ'दोंबा जों फार्स्टआवनो बिथांनि जिथु रिल होदोंमोन बेखौ नायग्रोनि ओमफ्राय रस्ट खालामनायखौ सुरु खालामनोसै नङा होमबा फुननायालाय फुनथारनांगौमोनलै आंबो ब्लेक कब्राखौ किन्तु क्या बात करता है यार बे भिडिअखौ नायनानै नैबे भिडिअ होगोन आं स्क्रिनाव बे भिडिअखौ नायनानै आं हिसाबै बिनो बर्तमान ब्लेक कब्रानि गोनांथि गैया बेनो बर्तमान दायो गोनांथि मानो दं जों आखाइनि मासाजनिसो गोनांथि दङ गाइस मासाज क्या बढ़िया था गुरु ओरैनि दारैसो थादों आरोखि आङो नोंसोरबायदि लाब लाब साब साब गांलाब गुरलाबखौ दांनो मोननायबा नांगौ जादों ओरै थांलाय नोङो माबायाव एसे मार्केटाव दानो नोङो बायग्रायानो जोबनाय नङा ओरैया गांलाब एकदम लाब साब साब आमदानि मोनगोन नोङो मिथिगौ नोङो बेखौ एकदम दानो 10-15-20 हाजार लागै नोंखौ बायग्राया ओंखारनांगौ मिथिगौ नोङो टेनसन लाना नोङो थांदो जुलि हाथायाव तू समझा हाँ नहीं तू समझा नहीं आङो मा लांखौनो ब्लेक कब्राखौ लागायनानै वाव so sexy सेक्सि नोङो नों सेक्सि थु नों साला हाक थु सेक्सि नोङो थु beautiful oh my god wow बिनि केरेक्टार माखौ नायनानै जोंथ' जिबायदि बिहेभियार खिथायो बेखौ नायनानै आंथ' मानसि सोब्लुनग्रा बायदिसो नुलाय आं सोब्लुनग्राया बेबायदिसो नुलाय आं मानसिखौ ललिपखौ मोजां माने सोबोदांदे बेफोरबायदि नायगौमोननानै खुदै दिन्दांलानाय जासिगौमोन आरोखि सेंग्राफोरा नायदानाय आं मिथिया खिन्थु नोंनि थाखाय आं बायदि टाक्ला गुन्दादा सासे समायगौलै नों मिथिगोना राव बेलेगा समाय नों जिबायदि खिथि आं बायदि समायगोन नोङो मिथिबाय ये बड़ी अच्छी बात कही आप मा साइज गोसो थोनाय मोनसिगौमोन आरोखि आङो मोखां साइजफोराथ' एसे दंखायोमोन खिन्थु ब्लेक कब्रानि गोनांथि जानानै फैदोंमोन आरोखि आङो एसे साइजआ दंमारो आंबो मिथिगौ ओंखायनो बुंदों आं बायदि थब्लाब्ला खुसिरासो समायगोन नोंजों स' दायो माथो खालामनो नों आंनो एड्रेसखौ जल्दि कमेन्टआव हरनांगौ स' दायो जों थौदो नोंनि भिडिअआव फैनाय कमेन्टफोरखौ फारि मोननै मोनथामसो फरायलांनोसै ना होमबा स' गाइस थौदो होमबा जों सुरु खालामनोसै बिनि कमेन्टखौ फरायनायखौ ना बिनि भिडिअ फैनाय फार्स्ट कमेन्टआ जादों फुल एक्सपिरियेन्स दंखायो माथोनो बेथ' राइटखा हसा खोथा बियो एकदम कमेन्टआ जादों जे फ्रान्सिस दैमारि बिथांनि ओरैबायदि कमेन्ट गलायलायदों माथोनो थारमाने बे भिडिअखौ मोजां माने नोजोर होना नायदों मिथिबायना कमेन्टफोरनि मादावनो वान अफ दि बेस्ट कमेन्ट होनो जायखौ जे सबसे मोजांसिन कमेन्ट होनबाथाय सासे मानसिया जेनेबा ओरैबायदि खोथा बुंदों बे ब्लेक कब्रायाथ' मानि मुलि नोंथांमोनाथ' गासिबो मिथिखायो नङा होमबा थेवब्लाबो बे ब्लेक कब्रा नोंथ' बेखायनो कमेन्ट होदों बे लेडि बयसो ना माबारा नोंलाय मा होनो कमेन्ट ब्लेक कब्रा फोनो थारमाने बुसि मोनदों आरो ना लेडि बय माने मा हिजिरा होनना बुङो आरो ना बेखौ लास्ट कमेन्ट फरायनोसै सबसे बेस्ट कमेन्ट आरो बेना जे राजीब बसुमतारी बिथाङा कमेन्ट होदों जे ओइ फाथै मासे बैथालि नोंलायनो कमेन्टफोराव रायजाबाबो इमान रायजायो थेवब्लाबो आखल गैयालायनो मिथिबायना एकदम स' गाइस दिनैनि भिडिअखौ आं एसेयावनो फोजोबनोसै नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक कमेन्ट शेयार खालामदो लोगोसे चेनेलखौ गोदानबा साबस्क्राइब खालामदो ना होमबा दिनैनि भिडिअखौ एसेयावनो फोजोबनोसै टाटा बाय बाय गुड नाइट अखा बारदों थान्दा बोथोर न' सिङाव हाबनानै न' सिङाव थांनानै अमा बेदर गोरानजों ओंखाम ब्रां जाना फैनोसै आरो जियानाव